आं हारसिंनि थाखाय सानब्ला आं देरहाबायमोन देरहाखानाय मानसिया थाखा खामायनो हायो जोंनि इउपिपिएलनि लिडारफ्रा फानबाय। हेलौ रायजोफोर, नोंथांमोना मिथिगौ ना बिपिएफनि सिमायाव सायख'जानाय केन्डिडेट जेम्स बसुमतारी बिथाङा दा फेरेंगा सारखौ गिनानै ओरैबायदि खोथा बुंगासिनो दङ गिलुंनो। आं खोनानो मोननाय बायदिब्ला बिथाङा हार्ट एटेकबो जानो थांगासिनो दं जाहैदों। सोरनावबा गाबलाबायहरनो जाहैदों ग्रुपफ्राव फेरेंगा सारखौ गिनानै। बिथाङा फेरेंगा सारखौ गिनानैनो हान्थु गिला मावग्लुंनानै दं रायजोफोर, मिथिगौना नोंथांमोना? दा बिथाङा ओरैबायदि खोथा बुंगासिनो दङ फेरेंगा सारखौ गिनानै। निसिमायावहाय बिराद केन्डिडेट दङमोन, बिनानो होमोन ना, ब्राइसनो होमोन ना, जनिनो होमोन ना, दुलालनो होमोन ना, ओरैबायदि खोथा बुंगासिनो रायजोफोर। नोंथांमोनखौहाय माने बेबायदि खोथा बुंनानै आन्दाय होगासिनो दङ। बिनिखायनो बे बाथ्राखौ नोंथांमोना सिरियास लानाङा, बियो नर्माल। जोंनि 16 नं निसिमायावहाय जेम्सआ जेनगोनना रोखा जाखाबाय। दिनैनि दिनावहाय बै गाव नाम खारिनाय बिथांमोननो केन्डिडेट होयोब्ला बिसोरखौ गोरलैयैनो जोख्लायनो हागोन आं साननानै दङमोन। बेखायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थादों। इउपिपिएल सरकारानो 15 बोसोरखौ सालायखागोन, अब्ला नोंथांमोना माखौथो गिनांगौ? नोंथाङा बिपिएफआनो जा मायानो जा नोंथांमोना लोब फैगोन। वेलकाम जों इउपिपिएलआव, वेलकाम नोंथांमोनखौहाय। बिनिखायनो रायजो राजाफ्रा बिथांनि बुंनायाव गोनो गोथो सानना लाबानो नोंथांमोना लोब फै जोंनि इउपिपिएलआव, जों गासैखौबो वेलकाम खालामो। दा बिथाङा ओरैबायदि खोथा बुंबावदों इउपिपिएलनि लिडारफ्रा निसिमाखौ फानबाय होननानै बुंदों निसिमाखौ। आरो फाननाया माखौ बुङो? अब्ला जोङो निसिमाखौ फेरेंगा सारनो फानबायब्ला इउपिपिएलआ चिरां दुवारखौ बिपिएफआ हाग्रामा सारनो फानबाय, बै कुसुगाव समस्तिखौ बिपिएफआ रुबिरामनो फानबाय, नंगौना नङा? खोथाया बेसो। दा बेबायदि नंबां जाबां खोथा बुंलाबायनानै जेम्स सारा जोंनि निसिमायावहाय आन्दाय होलाबायगासिनो दङ रायजोफोरखौहाय। बिनिखायनो बिनि बुंनायनि लामायाव नोंथांमोना थांनो नाङा। दिनै जेम्स बसुमतारीया बिपिएफ दोलोनिफ्राय निसिमायाव सासे केन्डिडेटब्लाबो दिनैहाय बिथाङा हरना गुरना सासे भलन्टियार बायदि जानानैहाय गिदिंगासिनो दङ, जों नुगासिनो दङ। नाथाय जोंनि फेरेंगा सारआ बेफोरबायदि हरना गुरना गिदिंबायाखै। जेम्स बिथांनि हरना गुरना गिदिंबायनायनि ओंथियानो जाहैबाय बिथाङा गिग्लुंनानै दङ, बेनिखायनो गावनो भलन्टियार जानानै ओंखारो। बेखौ नोंथांमोना साननांगौ। आरो बिपिएफ दोलोनि डिउटिखौथ' ओरैबायदि स्ट्रिक्टआव नुदों, खना खनला खिनो थांग्रा लामामानि माने डिउटि थायो बिसिना इउपिपिएलखौ फैसा रानजानो गिनानै। नाथाय जोङो आराम आलो गोजोन उन्दुनानै थायो। जोंहा मेगन मोदै गैया, मेगन मोदैया बिसोरहा दङ। बिसोरो सानावहाय सानफा उन्दुनानै लाबाय, मोनायाव हरफा बेरायबाय। नै बेफोरबायदि दा सोलिनानै दङ आरोखि। ओमफ्राय मोनसे खोथाया माबाव, बिथांमोना एकदमबारे प्रब्लेम क्रिएट खालामनो नाजागासिनो दङ, बुलाय सोलाय हिंसानि खामानि खालामनो नाजागासिनो दङ। दा जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय बेबायदि मोनसेबो हिंसा खामानि मावनाय गैया। बेनिखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनि लाइमोनफ्रा एकदम कन्ट्रलाव बिथांमोना ओरैबायदि प्रब्लेम खालामनो नाजागासिनो दङ, नोंथांमोना ओरैनो नुखायो। आरो जायगा खालामबायबो बिथांमोना। अब्लाबो जेसेबांनाखि प्रब्लेम खालामा मानो बिथांमोना सहसै हानाय नङा बे बारावहाय निसिमायावहाय। जुदि रायजोफ्रा बुजिनानैहाय फेरेंगा सारखौ देरहासार खालामाब्ला, जेम्स बसुमतारीया जुदि देरहालांबावोब्ला 5 बोसोरनि थाखाय आरो निसिमाया सेवनानै थाबावबाय होननानै साननानै ला रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो आं बयखौबो खावलायो जोंनि निसिमानि रायजो राजाफोरखौहाय, सरकारा इउपिपिएलआनो सरकार दाफिनखागोन जेब्ला, नोंथांमोनाबो लोब फैनानै इउपिपिएलआवनो जइन जाफै आरो इउपिपिएलखौ सापर्ट होफै, फेरेंगा सारखौ देरहासार खालामफै, बेखौसो आं खावलायगोन। लोगोसे आङो बावखुंग्रि समस्तिनिखौबो बुङो, बावखुंग्रि समस्तियावबो नोंथांमोना फेरेंगाखौ गोसो मोदोम जिउ होनानैहाय देरहाहोहरथार, बेखौ आं बै बावखुंग्रिनि रायजोफोरनि थाखाय खावलायहरनाय जाबाय। मैयाबो जोंनि 16 नं निसिमायावहाय खैला मैला एरियायाव पाब्लिक मिटिं जादों, बिराद गिदिर पाब्लिक मिटिं। बेयावबो जेम्स बसुमतारी सारा बिथाङा मिलन बाजार मालिबिथा थांनानै जोंनि मानसिफोरखौ 500 थाखा ला, मिटिङाव दा थां, बेदर जाहै, नै बेफोरबायदि बादा हैनायखौ जोङो नुनो मोन्दों मैयानि दिनावबो। दा बिथाङा ओरैबायदि अबस्थायाव फैबाय, बिथाङा गावनि जेनखानायखौ नुनानैनो ओरैबायदि गोदाव सोराव गावनो हारसिं गोदाव सोराव बेरायलाबायो, सोरनावबा गाबहरनोबो होननानैहाय जोङो खोनानो मोनो बिथांखौहाय। दिनै आं बिपिएफनि बै हरना गुरना
खिनो थांग्रा लामा मानि डिउटि थाग्रा नोंथांमोना नोंथांमोननि केन्डिडेटखौ देरहाहोनो बोलो हो। जों जोंनि केन्डिडेटखौ देरहाहोनो बोलो होगोन। बेवहाय दावराव दावसि खालामनायनि जेबो लाब गैया। जों अखा नायब्लानो मोखां नुलायफिनखायो। बिनिखायनो नोंसोरो नोंथांमोननि केन्डिडेटखौ देरहाहोनो बोलो हो। जों जोंनिखौ बोलो होगासिनो दङ। बेयाव जोंजों दावराव जानानै नोंजों दावराव जानानै जेबो मुलाम्फा गैया। बे खोथाखौ बुजिनानै ला। बिथांमोना ओरैबायदि दा दावराव खालामनो नाजागासिनो दङना। बिनिखायनो आं बुंहरो बै BPF पार्टियाव जायनाखि अहंखार मुरखु मानसि बैसोरसो जमा जानानै दं। बेनिखायनो बिथांमोना प्रब्लेम क्रिएट खालामनो नाजागासिनो दङ। बे भिडिअनि गेजेरजों आङो जोंनि निसिमा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायदों नोंथांमोना गुलुं गुजुं जायालाबानो फैगौ 22 थारिखआवहाय नोंथांमोना जोंनि फेरेंगा सारखौनो ज' भट थुनानैहाय देरहासार खालामहरनांगौ। जोंनिथ' देरहानाया रोखाखा। जोंबो बेखौ मेगनजों नुखाबाय। ओमफ्राय उनाव जेनोब्ला बिथांमोना बुंगोन है साला जोंनो देरहाखायोमोन। साला जोंनि भटनि बसखौनो गारखोमालांदोंब्रा बिसोरो। बेखायसो सरखार दादों, बेखायसो देरहादों। नैबायदि खोथाखौ बिसोरो बुंगोन। बेनिखायनो आं बे खोथाखौ नैबे भिडिअआवहाय रोखा दोनैनो बुंखाबाय। थांनाय सरखारावबो बिथांमोना बुंबाय थादों ओइ UPPL सरखारा नै 3 मासावनो बायसिगोन होनैनो दिनै 5 बोसोर ट्राम जोबलांबाय जोंनि UPPL सरखारा। अब्लाबो बायाखै दा, नुदों दा नोंथांमोना। बेनिखायनो रायजो राजाफ्रा दा थगायजा। फैगौ सरखाराबो जोंनिनो जाखागोन। आं बुंनि नोंथांमोनखौ, नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बेलायाव नाय। सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय UPPL सरखारा 75,000 होगोन होननानैहाय आइजोफोरनो खोथा होदों। दा ट्राम मोनसे 5 बोसोरनि 25,000 होखांबाय आरो नैबे ट्राम फैबाय थाबावगौ होबावगोन 25,000 आरो नेक्स्ट टाइम बै 5 बोसोरावहाय 25,000 होबावगोन। दा 75,000 जाबाय। जोंनि सरखारानो 15 बोसोरा एग्रिमेन्ट दंखायो। जेबो गिनांगौ गैया, रावबो लर सल खालामनो हाया। दिनैनि नैबे बाथ्राखौ नोंथांमोननो मिथिहोनानैहाय आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। नोंथांमोना निसिमानि रायजो राजाफ्रा बुजिदो आरो बावखुंग्रिनि रायजो राजाफोर नोंथांमोनाबो बुजिदो। गोजोन्थों बयनिसिमबो।